रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिति लिमिटेडनि 2020-2021 मायथाइनि बाहागो गोनांनि बोसोरारि गेवलां मेलखौ दिनै खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय सान्तिपुराव रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिति लिमिटेडनि 2020-2021 मायथाइनि बाहागो गोनांनि बोसोरारि गेवलां मेलखौ दिनै गासै शेयार हल्डार आलासि मावख' बिबानगिरिफोरखौ लानानै समबाय समितिनि मावख' सान्तिपुर लांगोनायाव खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, 14 नं चिरांदुवार इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, डिआरडिएस चिरां प्रमद बसुमतारी, सान्तिपुर भिसिडिसिनि चेयारमेन सानजिब नार्जारी, देवस्रि भिसिडिसि चेयारमेन सानकार दाहाल, हाथिसार भिसिडिसि चेयारमेन आर्पन कटवाल आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियन, अल आसाम गरखा स्टुडेन्ट इउनियन, आसाम कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन, आसाम सान्थालि स्टुडेन्ट इउनियन आफादफोरनिफ्राय बाहागो लायो। बे हाबाफारियाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे हाबाफारिखौ लानानै मोजां बिबुंथि होयो। लोगोसे रुनिकाटा सान्तिपुर समबायनि गाहाय नेहाथारि दामदार दाहालआ फोरमायदों दि आसाम हादरसायाव रुनिकाटा सान्तिपुराव समबाय समितिया 3थि बाहागोआव जौगानानै दं आरो बिटिआर ओनसोलाव 1थि बाहागोआव जौगानानै दं होननानै फोरमायो। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया आसामनि गेजेराव जौगासिननाय होननायनि जा मुं मोनदों बेहा प्रमाण दङ। मानोना देग्लाय जोंनि बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि सिङावहाय जेसेबां लायबिलिटिस दंमोन बे लायबिलिटिसफोरखौ रिकभार खालामनायनि गेजेराव अल अभार आसाम बियो गिबि थाखोआव थांनो हादों। माने फ्राय रिकभार जादों, जायनि जाहोनाव बे एवार्डखौ मोनदों। थारमाने रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया गावनि जा अबजेक्टिभ बे अबजेक्टिभफोरखौ मावफुंनो जाफुंनो हादों होननानै जोङो फोरमान मोननो हादों। दुखुनांथाव खोथाया बेनो, समबाय समितिनि मेम्बारशिप जानो मोनाबा थार लानो मोना, बे जोंनि थाखाय आरो स्पेसियेलि जोंनि बे सान्तिपुर रुनिकाटा हालामनि मानसिफ्रा माखासे एरियानि अनगायै बांसिन एरियानो फरेस्ट एरियायावहाय हा गैजायैखाय बा जों समबाय समितिजों लिंक थानो मोनैखाय बा रेशन कार्ड गैजायैखाय जों जेरै लन लानो मोनाखै। एपिएल बिपिएलनि बाथ्रा खोन्थाखौथ' बाद दोन, जों माने समबाय समितिनि गासैबो जा मोननांगौ गावनि मोन्थाय बे मोन्थायनिफ्राय जों बन्सित जानानै दङ। दा गतिके बिनिखायनो जोंनि मानसिफ्रा जेरै हा बुयै खारलागासिनो दङ। मोनसे हाखौ हादान सिफायखांबा बेखौ फानना गुबुन मोनसे हादान सिफायो। बेफोरबायदि केरेक्टारनिफ्रायबो जों जानगारनांसिगौ, नङाब्ला भारत हादोरा, भारत सरकारा जा जोंनो मोन्थाय गावनि बेसिक माने राइट्सखौ होनो थांगासिनो दङ, मौलिक अधिकारखौ बा गुदि मोन्थायखौ, बेनिफ्राय बन्सित जायै बायदि जोंनि बिटिआरआव थानाय बर'फ्राबो, दुलाराय आसामाव थानाय बर'फ्राबो थागिबि हानि फिसा होननानै जोङो खुगायावल' बुङालासिनो हानि जा प्रमाण पत्र दङ बेखौ गोख्रै बहनना लानानै सासे भारतीय हिसाबै गावखौ बर' होननानै सिनायथि होनायनि मुङाव जोङो जा मोननांगौ मोन्थाय बेखौ इन्जय खालामनायनि सम फैदों। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितित बिटिआरत 1 নম্বৰ सोसाइटी, A গ্ৰেডৰ সোসাইটি, অসমৰ ভিতৰতো 3 নম্বৰত। তে আমি আগৰ পৰা ৰাইজৰ সেৱা কৰি আহিছোঁ। মাত্ৰ বিডিএছ নহয়, আমি বিভিন্ন বিজনেছ কৰিছোঁ, বিভিন্ন ধৰণৰ বিজনেছ কৰি লাভ হৈছে। গৰীব মানুহৰ কম সুদত লোন দিছোঁ। ইয়াত বেংক নাই, আমি বেংক খুলি পেলাই ৰাইজক বেংকৰ সেৱা দিছোঁ। সৰু মানুহক ঘৰত গৈ পেলাই কিবা দুখ কষ্ট হ'লে তেওঁলোকক হেল্প কৰিছোঁ। এইটো লোন দিছোঁ কম সুদত, তেনেকৈ কৰি পেলাই ডেভেলপ হওঁতে গভৰ্ণমেণ্টৰ ক্ষেত্ৰতো আমাৰ খুব নাম কৰা ছ'চাইটি হৈছে, A গ্ৰেডৰ ছ'চাইটি। তাৰপিছত আপোনাৰ অসমৰ পৰা আহিছে মানুহ ট্ৰেইনিঙৰ কাৰণে। এইবাৰ আমাৰ ইদিনাখন আপোনালোকেও আহিছিল, মণিপুৰৰ পৰাও 7 ছিষ্টাৰ অসমৰ বাহিৰৰ মানুহ আমাৰ ইয়াত ট্ৰেইনিং কৰিব আহে। কেনেকৈ এনেকুৱা কৰিব পাৰিছে, কি আছে, কি কাৰণে এনেকুৱা ডেভেলপমেণ্ট হ'ল। আমি আমাৰ BODৰ হেল্প, ষ্টাফৰ হেল্প চবৰ লৈ পেলাই আমি ডেভেলপমেণ্ট কৰিব পাৰিছোঁ। এই ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে ছ'চাইটিৰ এক্টৰ আসাম কোঅপাৰেটিভ ছ'চাইটি এক্ট 2007 30 নম্বৰ এক্টৰ মতে প্ৰতি বছৰে ৰাইজক যাৰ শ্বেয়াৰ আছে তেওঁলোকক আমি জনাব লাগে, আমি কি কৰিছোঁ, কিমান লাভ হৈছে, কি কৰিম আৰু নেক্সট বছৰত আমি কি কৰিম এইটো জনাব লাগে। এইটোৰ কাৰণে এইটো জেনেৰেল এছেম্বলি মাতা হৈছে। মেইন কথাটো হ'ল মানুহ ভাল হ'ব লাগিল,
গৰীব মানুহ গৰীবচি হ'লেও আমাৰ ইয়াতে একাউণ্ট খোলা মানুহ হ'ব লাগিব কৃষি লোন ল'বলৈ মাটি থকা মানুহ হ'ব লাগিব চবতকৈ হ'ল আমাৰ EM ছাৰে অলপ আগত কোৱাৰ গুড ফেথ একবাৰ লোন লৈ সময়মতে ঘূৰাই থাকিব লগা হ'ব লাগিব ঘূৰাই থাকিব লাগিব আমাৰ এই অঞ্চলৰ মানুহৰ এটা অভ্যাস আছে লোন ল'লে ঘূৰাব নোখোজে চব এইটো কোনো জাতিলৈ কথা নহয় চব তেনেকৈ লোন একবাৰ ল'ল গৈ পেলাই ঘৰত পোৱা নাযায় তেওঁলোকে ঘূৰাব লাগে ল'ব লাগে হাউলত ছিষ্টেমত কম সুদত লোন পাব চবেই পাব যাৰ শ্বেয়াৰ আছে ইয়াত শ্বেয়াৰ ল'ব লাগিব অংশীদাৰ কিনাৰ পিছত চবেই সুবিধা পাব এতিয়া আমি এপ্ৰিলৰ পৰা গাহৰি পালন উমা পালন কুকুৰা পালন তাৰপিছত ডায়েৰী পালন মহ পালন চব ট্ৰেইনিং দিম যোৱাবাৰো ট্ৰেইনিং দিয়া হৈছে ট্ৰেইনিং দি নবাৰ্ডে হেল্প প্ৰত্যেক ঘৰে ঘৰে আমি গৈ পেলাই হেল্প কৰি পেলাই মানুহে যাতে ষ্ট্ৰং হ'ব পাৰে আমাৰ শান্তিপুৰ সমবায় সমিতিৰ অন্তৰত থকা প্ৰত্যেক পৰিয়াল মানুহ যাতে ষ্ট্ৰং হ'ব পাৰে সবল হ'ব পাৰে এই ব্যৱস্থা नैरोजा 2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबोरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कोचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादों। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957771276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।